जोंनि गामिखौ लानानै बा जोंनि गामिनि खोथा माखासे लानानै माने आं बुंनो सानदों आरो गाज्रि मोनबाबो मोनथोंसै गामिनि मानसिफ्रा खिन्थु थेवबो आं बुंनोसै आरो थारमाने आं माने एबारै खेबसे थांदोंमोन आं न'आव दैज्लां समाव थांना फैदोंमोन आं न'आव बे समाव आं माने नुदों आरो माखासे सेंग्राफोरखौ बा माखासे गथ'फोरखौ थांनानै नुनानै आं बहुद आसरित मोनदों आरो प्लास माने जोंनि गामियाव मानि थाखाय एथबां सासेबो माहाजोन गैया होननानै आं बेफोरबायदि खोथाखौ सानदों एथबां बोसोर जाबाय दिनै 50 बोसोर जाना थांबाय बे जायगायाव जेनेबा थेवबो माने जोंनि गामियाव सासेबो माहाजोन गैया माने बेफोरबायदि बा सासेबो साख्रियाल गैया मानि थाखाय गैया लेखा फरायनाय दङ लेखा फरायबाय दायो सोरबा मेट्रिक पास जाबाय सोरबा माबायानो जाबाय एमपिअ फरायबाय सोरबा बिएआनो फरायबाय बेबायदि जानानै दङ खिन्थु जोंनि गामियाव सासेबो साख्रियाल गैया बुंनो थाङोब्ला दा बुंनो थाङोब्ला आंनि माबानायाव आरो जेनेबा सासेल' मास्टार साख्रि मोनदों आरो जोंनि गामिनि आरो जोंनि लोगो होननानै बुंनांसिगोन आरो ओमफ्राय लोगोसे बिनि हिनजाव अंगनबादिनि मा साख्रिया पारमानेन्ट नंगौना नङा आं बेखौ मिथिया आरो अंगनबादियाव माबायो आरो थारमाने जिखि जाया आरो बाद बाखि माने बेफोरबायदि साख्रियाल मावनाय जेबो गैया फाल्तु बांसिन गथ'खौ नुदों आरो बिरि सोबो सिग्रेट सोबो दां दुं बेरायबाय थायो माने न'खरनि फारसे एसेबो साननायानो गैया थारमाने गथ'फोरा दा बिनि गोरोन्थिखौ बुंनो थाङोब्ला दा बिमा बिफानि होननानै गोरोन्थि बुंनो थाङो खिन्थु बिमा बिफानिबो गोरोन्थि नङा होनना बुंगोन आरो आं मानो होनबा आं गावखौनो गाव सानो आरो आं गावनिफ्राय बुंसै आरो आं जेब्लानाखि फरायबाय थादोंमोन अब्ला आंनि आइ आफायाबो बिराद जौ लोङोमोन तामाम जौ लोङोमोन तामाम माने सान हर जौ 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 ओइ खेथि खालामनानै बे माइरंखौनो जौ बानायनोसै जौ संनोसै लोंनोसै पार्टियानो पार्टि आरो थारमाने दावराव जेब्लानाखि आं माना खालामगोन मानि थाखाय नोंसोर जौ लोङो मानि थाखाय माबायो होननानै जुदि माबायो हाब साला बे समाव लोंना फैनानै आं जोंखौसो बुजायनो हाग्रा जादों जोंखौसो दम होनो हाग्रा जादों बेबायदि होनोमोन आंनि बिमा बिफाया आं बिराद रागा जोङोमोन आरो बहुद रागा जोङोमोन थेवबो आं उनाव लास्टाव आं गावखौनो गाव साननानै लाबाय नङा आं माबा मोनसे खालामनांगोन बेफोरबायदि खालामनो साननानै आं सिरि फरायबाय आं पानेरि हाइ स्कुलाव फरायबाय आं पानेरियाव बिदिनो ओमफ्राय आं पानेरिनिफ्राय फरायबाय सिरि रावबो मिथिया आं बबेयाव थाङो पात्तायानो गैया मानसिफ्रा आं एखमबा थाङा खिन्थु आं गावखौनो गाव पुरा दिमाग लागायबाय आं ओमफ्राय मानसिनि नुजासे आं फरायियानो जाबाय आं एकदम सिरि फरायबाय गावखौनो गाव आं बेरायोबो आं एकदम सानाव बेरायो बलबो गेलेयो माबो गेलेयो थेवबो आं 11टा जेब्लानाखि गामिनि मानसिफ्रा थाब उन्दुयोना थाब 10टा 11टानिफ्राय आं सिरि फरायबाय थायोमोन सिरि फरायोमोन आं जेब्लानाखि मानसिफ्रा उन्दुलांसै आरो बे समनिफ्राय आं सिरि फरायबाय थायोमोन रावबो पात्ता मोनामोन आंनि फरायनायखौ बिदिनो आं बबेबा थाङो ओमफ्राय आरो बिदिनो थेवबो आं हालेवोमोन हाजिरा मावोमोन आंबो फुङाव सिखारनानै सोरनाबा हालेवोमोन 50 थाखा मोनोमोन 40 थाखा मोनोमोन बहुत मोनोमोन आरो थारमाने 40 थाखा मोनबाबो बहुत आरो थारमाने बिदि आंथ' बहुत खस्थ' खालामदों खिन्थु दा जोंनि माखासे आं सानदों आरो गावखौनो गाव आं बुजिनानै मोन्दों नुनानै माने सेंग्राफोरा जेबोखौनो साना थारमाने गामिनि गथ'फ्रा थै बादो जानोल' नांगौ लोंनोल' नांगौ बिदि सानो आरो खिन्थु आं बिदि सानाखै आं बहुत खस्थ' मावदोंमोन आरो मावगासिबो आं दाबो खस्थ' मावगासिनो दाबो आं 20 घन्टा आं डिउटि मावो थेवबो आंनाव आखायाव फैसा गैया दालाय माने जोंनि गामिनि मानसिफोरखौ आं गावखौनो गाव बिराद दुखु मोनदों बिराद फाल्तु आरो थारमाने सासेबो माहाजोन जानो हायाखै जोंनि गोरोन्थिनि थाखायनो माहाजोन जानो हायाखै जों जुदि गोरोन्थि मावामोनब्लाना रावबो माहाजोन जायालाबानो थाया बयबो माहाजोन जागोन गोरोन्थिया जोंनि सायावबो दङ जोंनि गथ'फोरनि सायावबो दङ बिमा बिफाखौल' दाय होना लाब गैया बिमा बिफायाथ' लोंबायानो खिन्थु जोंनि बिमा बिफानि जोलैयाव जुदि लोंदोंब्ला जोंनि जोलैयाव जों लोंनाङा थारमाने आंनिबा आं बिदि सानो आरो नोङो टेनसन होनानै जौ लोंनाबो लाब गैया टेनसन होनानै जौ लोङोब्ला नोङो थिग ओंखाम जानाय समाव नों एसे लोंनानै दुब्ला उन्दुना थांगौ जेब्लानाखि नोंहा उन्दुनाय गैया टेनसननि थाखाय नोंहा बहुद साननायनि थाखाय जेनेबा नोङो उन्दुनो हाया आरो थारमाने बे हिसाबै टेनसन होनानै जुदि जौ लोङोब्लाना नों ओंखाम जानाय समाव लोंनांगौ जौखौ ओंखामबो जाबाय जौबो लोंबाय ओमफ्राय दलर उन्दुना थाबाय
बेखौसो होनो टेनसनाव जौ लोंनाय होननानै। टेनसन होनानै नों फाग्ला बायदि जौ बथल लोंनानै जानला मानला बुखिलाबायगोन, बे नङा एक्सुवेलि। टेनसन होनानै जौ लोङोब्ला ओंखाम जानाय समाव ओंखामजों लोगोसे जौखौ लोंफानांगौ, अब्ला आराम उन्दुनो ओंखारो। गिदिर मानसिफोरा बेबायदि लोङो। बेहाय आं जेराव डिउटि मावो, आंनि मालिकआनो आंखौ बुङो बिराद टेनसनाव दङ आंखौ साथि होननानै लिङो। साथि, आं बहुद टेनसनाव दङ, आं दिनै एसे जौ लोंगोन, माबा बानायना होदो होनना बुङो। आं जौखौ बानायना होयो गावनो। पेक 2, 3, एखमबाथ' पेक मोनसेल'सो लोङो। बेनो जाहैबाय ओंखाम जागोन आरो, ओमफ्राय लोगोसेनो बुंगोन आरो ओंखामखौ लाना फैफादो होनना बुङो। ओमफ्राय ओंखामबो लोंबाय, ओमफ्राय थांनानै दल' उन्दुना थागोन, बेबायदि। आरो हे टेनसन जाबाय जेनेबा बोरैबा बे उन्दुलांबा हरखाबनो 2टा 3टायाव जुदि सिरि मोनबाय, आरो साननाय फैब्ला एखमबा फ्रि जायगायाव बेरायनांगौ, फ्रि जायगायाव बेरायना होनांगौ। बे फ्रि जायगायाव बेरायना होयोब्ला टेनसना एसे रिलेक्स जायो, ओमफ्राय आरो दलद उन्दुफिननो ओंखारो, बेबायदि आरो। फ्रि एकदम साइलेन्ट बेरायनांगौ, गुसु मोनो नालाय बेबायदियाव जायगायाव बेरायना होनांगौ। बेरायना होनाय लोगो लोगोनो ओमफ्राय दलदनो आरो बा आधा घन्टा 20 मिनिट बेफोरबायदि बेरायनायनि उनाव आरो दलद उन्दुफिननांगौ। अब्लानो टेनसना गोजान जागोन, ओमफ्राय फ्रि उन्दुलाङो आरो मानसिया, बेबायदि आंनि मालिकआ। आंनिल' मालिक नङा, बहुद मानसि बिदि दङ। बिनिखायनो आं बुङो आरो सिगांनि बिमा बिफानि जोलैया थांबायानो, बिसोरनिखौ हमनानै लाब गैया। दा नोंनि जोलैयाव बा आंनि जोलैयाव बेखौ जों बेफोरबायदि खालामनाङा, जेन आंनि गथ' गथाय बा नोंनि गथ' गथायाबो जेन बेफोरबायदि जाया आरो, बेखौसो माने नाजानांगौ जों। अब्लानो जोंनि गामियाव साक्सेस जागोन, बा जोंनि गामियाव सासे नङा सासे माहाजोन जालांगोन। बिदिनो सासे सानै साथाम बिदि माहाजोन जालांब्ला गामिखौबो मोजां नुयो। गुबुन मानसिया बुंगोन बिसोरनि गामियाव थाङोब्ला, वा बिराद माहाजोन दङलै बिसोरनि गामियाव होननानै। आरे नों मावबानो नों माहाजोन जागोन। आं हय खोथा बुंदों बहुद खोथा, खिन्थु आंबो न'आव न' लुनो हायाखै। दिनै आंहा बेयाव दङ महाराष्ट्र होननांसिगोन, आंहा न' दङ मोजां, आंनि न'आ जेनेबा पाक्कानि न' आरो जेनेबा मोजां, खिन्थु आंबो न' लुनो हायाखै। आं लुगोन, सानसेबाबो आं लुगोन लुनायालाय, एसे सम नांगोन आंनो। मानो होनबा आंहा एसे प्रब्लेम दङ, बे प्रब्लेमखौ आं सल्भ खालामगोन, सल्भ खालामनायनि उनाव आं न' लुगोन। जेन आं बेखौनो बे भिडिअ'जों बेखौनो फोरमायनो सानो, जेन जोंनि गामिनि मानसिफोरा जेन जौ लोंनायखौ गारो आरो, बा फाल्तु खालामनायखौ गारो। जेन साननांगौ, गावखौनो गाव मोनसे कनफिडेन्स होननाय बुस्थुखौ लाबोनांगौ। आं उमुक मावबासो उमुक जागोन। बिमा बिफाया लोंबाय, बिमा बिफानि खोथाखौ बाद होनांगौ, ज्राव गारना होनांगौ। आं बिमा बिफानि खोथाखौ ज्राव गारना होखायो। बेनिखायनो दिनै आं बेयाव साक्सेस जानो हादोंमोन, बेखौ न' लानानै, बे न'खौ लादों। दिनैबो आं जेनेबा आं बुंनो थाङा आरो, आं बहुद खस्थ' मावो, बिमा बिफानि खोथा साननाङा, थैब्लब साननाङा। बिमा बिफाया जेरै जाथों, बिसोरनि जोलैया थांबाय हमना ला, बिमा बिफाखौ गोरोन्थि होननानै लाब गैला आरो थारमाने दा। नोंनाव साननाय फैबाय, नों साननो हनाय जाबाय, मावनानै दानो हानाय जाबाय, मावनो हाबाय दांनो हाबाय, नों दा बिमा बिफाखौ गारना हो। बिमा बिफाया जौ लोंदोंमोन, बिमा बिफायानो लोंदोंमोन, बिनिखाय आं जौ लोंबाय थागोन, आंबो बिदिनो लोंगोन। टेनसनलै होननानै जौ लोंनानै लाब गैया, आं हले बेखौ बुंखायो आरो। टेनसन होनानै जौ लोङोब्ला ओंखाम जानाय समाव एसेल' लों, अब्ला नोंहा जेब्लाबो नोंहा टेनसना गोजान जालाङो अब्लानो। खिन्थु गामिनि मानसिफोरा जुदि आंखौ गाज्रि मोनबाबो मोनाबाबो मोजां, मोनबाबो उफाय गैया थारमाने। आं माबा मोनसे मोजांनि थाखाय बुंदों, आरो गाज्रि होननानै सानदोंबा साना आरो थारमाने, उफाय गैया थारमाने। जोंनि गामिनि गथ'फोरखौ आं बहुद दुखु मोन्दों नुनानै एबार खेबसे थांनायाव, बहुद दुखु मोन्दों आं। जोंनि गामिनियाव ओरैबायदि फाल्तु बानायो थारमाने गथ'फोरा, बेबायदि आरो दुखु मोन्दों आं गावखौनो गाव। बेनिखायनो आं बहुद खोथा बुंबाय गामिखौ लानानै। आंबो दुखिया देलाय, गामियाव बयनिख्रुइ न' गैजा रोङिया आंनि न'आनो बुंनो थाङोब्ला दा बर्थमानाव गामियाव। खिन्थु आं बेयावसो आजादि दङ, न'आव बिराद मोजाङै दङ। दा गामिनि 2 गथ' दङ आंजों, बिसोरबो बुंगोन आं बेसेबां माबायाव दङ। बिसोरबो लासै लासै मोनथिलांगासिनो आंनि माबाफोरखौ, आं बिसोरखौ बुजायगासिनो। दा बिसोरबोथ' न'आव थानायाव बिराद जौ लोङोमोन। दिनै आं जौ लोंनाय खोथा बिसोरखौ बुङो, जौ लोङोबा आं लोंहोगोन बिदि होना, बेबायदि। बिनिखायनो माने आं जा बुंदों बेखौ बुजिबा बुजिदों, मोजाङै बुजि।
जोंनि गामिनि थाखाय जोबोद मोजां जागोन बुजियोबा। जोंनि गामिया मोजां नुयोबा मालाय गामिनि मानसिफ्रा फैनानै मोजां नुगोन। मोजां नुयोब्ला बा मा माहाजोनलै होननानै होद बिसिनि गामियाव थांनोनो लाजियोलै बिराद माहाजोन गोजा बेफोरबायदि जागोन। बा बिराद भद्र जानांगौ मानसिफोरा भद्र जाबानो माबा मोनसे सनमान मोनो गामिया बेबायदि आरो। जेखि जाया आरो गाज्रि नुनो मोनदो मोनांगौ उफाय गैया आरो बाय।